हेलो लोगोफोर खुलुमबाय दिनैनि बे भिडिअ'आ नोंथांमोनखौ आरो बरायहरनाय जाहैबाय नैबे दा खिथुनाव आंनि बिल्डिंखौ नुदोंना बेयो शनिबार बारा होननाय बाजिराव पेशवानि बे राजमहलमोन आरोना बे सिङाव थांनानै नोंसोरो देखायनोसै दा नै जों दा फैबाय सफैबाय बे टिकेट लानो बे लाइन जानांगौ ओमफ्राय बाय केस पेमेन्टजोंसो फैसा होनांगौ बाय गुगल माबा फनपेजों जाया बाखि जायगायावबो जायो नाथाय बाव जाया दा बेयाव थांनानै टिकेट लानानै जों सिङाव नोंनो एक्सप्लर खालामनानै देखायनोसै नायलांबानो जाबाय जों फैदों दिनै मामा लाय दिसा फैदों ओमफ्राय आंनि हिन्जाव बुरिबो फैफादों ज' नायनोसै आरो ना दिनै दा नायलांदो नै लाइक बे मोखांथिंजायनि आरो ना नै बियो ओरै गासिबो दिवार दंजोबो गासिबो वाल होजोबनाय सारू तरफ गासिबो नुनो हागोन नोंसोर बाहाय दिनै खम रबिबार समाव बांसिन फैयो बाहाय बेरायनो खिन्थु दा बिराद खम मानसिफ्रा नैलाय बेबायदिनो लाइन जानानै टिकेट लानानै हाबलांनांगौ सिङाव आंनिफ्राय नोंसोरनो देखायलांसै आं र' नायलांबाय थाबानो जाबाय दसे नै फैसा लाबाय जों दा बे फैसाजों टिकेटआ बेसेबां लायोमोनथाय सासेयाव हाबलांसै मेन गेटआव नै बिराद गिदिर गिदिर दरखङानो बिराद गिदिरथार ओमफ्राय नै बिजों फिसा हाबलांग्राबो दं बन्द' खालामबाथाय बन्द' जाजोबो आरो ना बायदि नायदो माबायदि गाजोल दराव होनानै दोननाय मोनो बाबारे दरनि सटकानि खुन्दिफ्रा माबायदि दं दिनै बिरा खमथार खिन्थु नै बिराद टकन हरो द' 50 10 টাকা হবো दे दो किती दिले 30 रुपये देतील ना तुम्हाला चला पुढे या पुढे नै बिराद टकन मोनबाय नैबे मेट्र'आव थायोना बेबायदिनो मेट्र'आवबो बेबायदिनो टकनखौ होनानै लांनांगौ जायो ए बाळा टोकन हरवली एक टोकन 100 रुपये फाइन आहे त्याचा इनके लिए नाही नहीं उनको नहीं वो घूम कर देगी तो अच्छा ठीक है अच्छा टोकनखौ गोमाबा 100 टाका नांगौ ना मोनसेयाव दा नोंबो मोनसे लादो ना बेबायदि टकनखौ सोनानै सिङाव हाबलांनांगौ आरो जेरै मेट्र'आव थायोना बेबायदि बे हाबाबा गिदिङा दे ए रुको भाई चलो 2 है हम लोग टोकन ले लो अच्छा टोकन लेना चलो मामा टोकन संभाल के रखना हाँ नहीं बुरिया फैबाय टोकन नै सिङाव हाबफैबाय माथो नायदो दिनै पुरा भिउसखौ माबायदि बेसेबांबा गोजौ बे मोखांनि मेन गेट बाजिराव पेशवानि बे राजमहलमोन आरोना मेन नै बिल्डिंआ नै बेहायनो थागौमोन खोमा नाथाय गैला बेयाव सिफायजोब्बाय नेटआव नायदोंमोन आङो बेयाव 7 ताला 7 मंजिलनि बिल्डिं दंमोननो ओमफ्राय दाथ' नै बेहाय जेबो गैला नै सिङाव जेबो गैला ओरैनोसो दंजोबो खालि जोब ओरैनो गेजेराव बेरायनानै जिरायफैग्राल' दं माथो नैबेयाव माबा लिरनाय दं माब्ला बानायनायमोन बेसेबां मानसिफोर बानायनायमोन बेनि हिस्टरि माखासे लिरनायफोर दंजोबो नै लोगोफोर नै माथो माने पुनेयाव फैयोब्ला सबसे मस्ट फेमास माने भिजिट टुरिस्ट प्लेसआ बेयावबो देखायो शनिबार बारा होनो बेखौ बांद्राय गोजान नङा पुनेनि खाथियावनो थार ओमफ्राय दा सिङाव हाबनानै नायफैयोब्ला जेबो गैया बेयाव खालि जाजोब्बाय आरो ओरैनो नों गुगलाव सार्च खालामोबा शनिबार बारायाव 7 मंजिल बिल्डिं मोनो होननानै बुङो ओमफ्राय ब्रिटिशफ्रा फैनानै बेयाव माखासे सिफायजोबदोंमोन दा बेयाव फाउन्डेसनफोर बायदिल' दंसै आरो गाहायनि माबाया नायलांनो फैलाय बे खिथुनाव मेन माबायानो खालि नैबैल' ज' नोंनो देखायदोंना नै बियो बे मेन गेटआ दा बै सिङावबो गोजौआव थांनानै देखायनोसै आं नोंसोरनो जायखिया एसे गोजौआव गाखोबावनानै खोन्थानोसै आं जेबो गैला नै अन्थाइल'सै गासिबो बाब बेनि गेजेराव नै माबा
लहानि माबा सिन्थाय दंमोन नै मा खाना दोनग्रामोनलै बेबा मैदेरफोर खाग्रामोनदां मामि ना ये हाथी बनने वाला था शायद है ना तो आगेयाव गोबां मानसिफोर फैयो 25 थाखा लायो टिकेट मोनसेयाव सासे मानसियाव आरोना जोंनि बे मामिया 6 बोसोरनि बेनिखौ लायाखै खिन्थु बाप नाय जेबो गैला बेयाव सिफायजोब्बाय खनसे सारो तरफ गासिखौबो नायगिदिंजोबदो बाहाय गेजेराव जेबो गैला ओमफ्राय बे साइडआव गासिबो वाल दंजोबो आरो नायदो नै नायहर बे वालनि सोरगिदिं मानसिफ्रा बेरायगासिनो दं वाल सेराव गोदो बिसोर राजा महाराजाफोर थाबा जेरै सान्थ्रिफोरा सान्थ्रि होबा गेजेराव गिदिंग्रा बै वालनि गोजौआव माने लामा दंजोबो आरो बे लामा गोजौजों बेरायजोबनानै नायहरनो हायो बायराथिंबो दा नोंसिनो देखायलांसै जायखिजाया गेजेरावथ' जेबो गैखाला बाव दाना बाजिराव मस्तानी जाय सिनेमा ओंखारदोंमोन ना बेजोंनो रिलेटेड बानायनानै बे जायगाखौनो लानानै माने सिनेमाखौ बानायदोंमोन आरो एक्चुअली बाजिरावनि काहानिखौनो लानानै दा जे जायगायाव सिनेमायाव नोंसोरखौ जेखौ देखायदोंमोन सिनेमायावथ' बिराद मोजां नुदों नाथाय बे जायगायाव दा सिङाव जेबो गैला आरो बेयाव ना नुखाबाय नोंसोर दा गेजेराव बेनि अनगायै जेबो गैया दा नोंसिनो आं खालि बै वालखौल' देखायनोसै मिथिबाय बे वालनि गासिबो सिङाव माने रुम बायदि दंजोबो माने रुम माने बेजों सिंजोंनो सिं नोङो मोनसे पस्टनिफ्राय गुबुन मोनसे पस्टसिम थांनो हायो आरो ओरै ओमफ्राय बेबायदिनो खनायाव दिवारनि खना बै जेनेबा जों दा गाखोहैगोन बेजों ओमफ्राय जों गाखोलांसै दा नैबेजों दिसा लासै सोलो धीरे एथ' फिसानो गाखोलांग्रा गोजौ थ' जोंबो आंबो गाखोलांबाय एरखेलायनो जायगायानो गैया आरो ना लासै गाखोबो नै थाबथालायबायसो नै गोजौथारलै सासेल' मानसि थांनो हायो थांलाय फैलायनो सफैबाय नै गोजौआव ओरै नायहरदो ओरैजायबो जेरै वाल बारबायना बेनिफ्राय गासिबो टाउन जोबखासै आरो सारिगोथार सोरगिदिं दा फैगोन बेथिंजाय ओरैजाय फै ओरैजाय ओमफ्राय नै बेदि मोनब्रैबो खनायाव मा दङ बे गब्लं दङ ना नैलाय बायरायाव नायहरग्रा थायो नै बिदि माने बायरानिफ्राय दुश्मनफोर फैयोबा गावहरनो थाखाय बिदिबायदि गब्लं दोनजोबोमोन गोदो नैदो माबायदि गाहायनिफ्राय बिदि नायहरनो हायो आरो बेबायदि जाहाथे दुश्मनफ्रा बायरानिफ्राय गावहरबा नोंनाव नांफैया ना बेबायदि फिसा गब्लं खालामनानै बेनिफ्राय एटेक खालामहरोमोन आरो नायदो बेबायदिनो मोनब्रैबो खनायाव दङ बेबायदि गोबां मानसिफोर फैयो बेरायनो मानो माबाबाय थायो मामि ओरैजायबो दखान जोबनाय नायहरदो बे दखान गेजेरथारावनो एकदम बाखि मेन मार्केट जेबो गैया बेबायदिनो वाल जोब गोजौआव थाबायनो हायो जुदि गारिफोर थिखोबोनो हायोबा माने गारियाबो खारलांजाबावो बेबायदि बानायखादों आरो जा गोजौ नै मानसिफ्रा नाय बेलाय दा थिग थाक नै बै गेटआ नैबे मेन माबाया मेन बै फ्रन्ट साइडनि गेटजों नै बे आं सिदा खिथुनाव दंफैयो दा नैबे कलेजबो दंथारो सामने खाथियाव एकदम माबायदि न'आ नैबेहाय न'आ मोजांथार नैबेबो मालाय बेबो गोदो बाजिरावनिसोमोन नामा न'आ नैबे बेजों एखे बायदि जायो नाथाय कलेज देसाई कलेज बानाय होनो HB देसाई कलेज नायदो माबायदि मानसिफ्रा बेरायदों टाउनाव जराबो बेरायफैयोलै बेहाय नायफैयो बेना गुदुङा गाज्रि जाजोब्बाय नै नायहरग्राया एखे
दा जेराव नोंसोर नुबोदोंना बे भिडिअआ बेबायदिनो जोब गासिबो ओमफ्राय खिथुनाव मा लामाया नायदो नों बेसेबां गुवार नुदों एखे जोब एकदम दा ओरै गाहायावबो नायबो इथिंजाय बास मानसिफ्रा बेयाव बिहिर नालाय बयबो टाइम पास खालामनो मोजां आरो फैनानै बिफां लाइफां दं सिङाव आराम जिरायनो हायो नोंसोरबो फैबाय जिरायनो हागोन बेफ्रावनो नालाय आवगायथिंबो माने फट' माबा माबि खेबनाय बास बेखौनो नुगोन आरो बांसिन मानसिफ्रा बाहाय टाइम पास खालामनो फैयो आरो बेवहाय ना ओमफ्राय नैबेजों गाहायजों ओंखारलांग्रा लामाबो दं बेजों जुदि गाहायाव थाङोबा बेजोंबो थांनो हागोन दा जों थांथ'ला ओरै गोजौजों सिदासो थांगोन ओरै सिदा थांनो मेन गेटआव गाखोनानै खोन्थाहैजासै आरो नोंसिनो मेन गेटआव मामि देखो कैसा लगा आपको वीडियो में देखा पड़ेगा ना लाजिदोंसो नै जोंना दिसाया बेरायनो मोननानै मिन्थिबाय मा मा डिजाइन दंमोनथाय नाथाय गैला मोनसेबो मोजाङै नुला बेफोरखौथ' दा जायगायालाय बिराद मोजां जागौमोन खोमा दा बिल्डिंआथ' गैला खालि फाउन्डेसनल'सो बाहाय बेयाव मासल माने अर सावोमोन बाहाय गोदोनि समावथ' लाइट गैयामोन नालाय दा बेयाव अर सावनानै माने डान्स खालामोमोन आरो मेइन जायगा बिथिंजाय फ्रन्ट साइडआव माने नायग्रा गैयामोन बेबायदि गब्लं नै बायराथिं नायहर ओरैबायदि गारि मटर सोरगिदिं टाउन एरिया नालाय ओंखायनो नायग्राफ्रा थ' आंना फिसाजोआ बिराद एक्साइटेडथारलै बेरायनो नायहरदो नैबेजों बिराद बेरायनो फैयो मानसिफोर ओरैबायदि नैबेलाय बेजोंबो गाहायाव थांग्रा लामा दं बेबायदिनो गेजेर गेजेराव गाहाय आरो गोजौआव थांग्रा बेनि माबा लामा बानायनानै दोनजोबदों आरो बिसोरो नै दा जों सफैथारबाय एकदम फ्रन्ट साइडआव मोखाङाव एकदम नै हिर'इन बायदि एकदम फट' खेबजागासिनो दं मिनिदोंना नैबेनो मोखां साइडआ जोंबो दहायबो फट' खेबजादोंमोन नै बाहाय थानानै बयबो फैगासिनोबो दं बाहाय वाव आरो दिसाया नुहुराखैमोन नै बाम जानानै देखायो गोबां मानसि फैगासिनो होननानै बारे नुबायना नैबेनो मेइन गेटआ माखासे एसे गाज्रि जाहांबाय न'आ गाज्रि माने अन्थाइजोंनो बानायजोबखानाय खिन्थु डेन्जारसो जेबो खालामनो हाखाया बेयाव दा हाबलांसै नैबेलाय गोजौजों थांनानै बेजों मेइन गाहायाव दहाय जों जेरैजों थांदोंमोन बेजों हाबहैफिनगोन आरो बिराद गोजौ पकड़ मेरा हाथ नै बिथिंबो दङ नायग्राया ओमफ्राय दा बेथिं हाबो आरो दा गोग्लैलांजानो गियो बेहाय बेहाय थांबा गोग्लैजानो गियो गोजौजों ओंखायनो थाङा बाहाय सबसे इन्टारेस्टिं नै बे दंफांखौ नुबायना नै बेहाय गोजौआव गासिबो दंफां जोबसै खिन्थु नै बियो बाबारे बे दंफाङा नायदो खय हाजार बोसोरनि माबा बे जागोन बे जेबो जाबावाखै दाबो एफा एनै नैबेहाय गाज्रि जादों बाखि दंफां जोब डेन्जार हाजारो बोसोर सिगां बियो माय गड दंफाङा दाबो जेबो जायाखै बेनो मेइन जायगा बयबो मानसिफ्रा बेयाव फैयो आरोना नायनो जोबनायाव बे जायगायाव गासिबो दंफां जोबमोन दा बेनिफ्राय भिउसखौ देखायसै आं महल जेनेबा महला गोदो राजानि बिल्डिङा बेनिफ्राय नुनायाव माबायदि नुगौमोन बेखौ बिराद मोजां जागौमोन खोमा नायदो नै बेलाय जेब्ला बे बिल्डिंआ खामदोंमोन जाहैबाय जेब्ला 1800 बेसेबांबा 17 सनाव जेब्ला ब्रिटिश इंग्रेजफ्रा फैनानै बे बिल्डिङाव माखासे हामला खालामनानै सावदोंमोन नामा
अब्ला बे बिल्डिंआ सप्ता खनसे खामबाय थादों माखासे गोबां मानसिया थैदोंबोमोन बे सावनाय समाव ओमफ्राय बेयाव खोनानाय बायदिबा माब्लाबा माने बुहुतफोर माबाफोर दं होनलाबायनानै खोन्थायो नाथाय नंगौना नङा दा नै खालि बेबायदि जिरायनानै थाग्राल' जाबाय दा नायदो एसे बायराथिंबो देखायगोन आं बायराथिंबो देखायनांगौ एसे मोखाङाव थांनानै नै माबायदि नुदों नायदो बेबायदि दुरुं खानानै दोनदों जाहाथे मानसिफ्रा थांनानै जानला मोनला गोग्लैलाबायैया बिराद गोजौनो माबायदि नुबायना ओरैबो एक्चुअली मेन जब भी शनिबार बारानि माबा फट' देखायोबा बे मोखांनि भिडिअखौल' देखाया फट'खौल' देखायो बे दंफांजों बानायजोबनाय दे खिन्थु दंफाङा खय बोसोर सिगां जाखो दा थेवबाबो दे बिरथारदो मा गिथाव बाथावना आसरितलै बेसेबांबा गोबाव जाबाय बे दंफांफ्रा गोदोनि समाव माबायदि डिजाइन बानायनायमोन नैबेबो ओरैजाय बिदिनो लहा होथेनानै दोनदों जाहाथे दा थाङैनो ना बाखि जेरावखि थाङा एखे जोबसै आरो जेरैखि थाङा बिदिनोसै एखे बेथिं ओरै ओंखारलांबाय नैबेहाय गारि पार्किं माबा माबि नों दोननो हायो बेयाव गारि पार्किंनि फैसा लाया खिन्थु बेयावल' मोनसे भिजिट नुदों आं गारि पार्किंनि माबा लायो नङाबा बाखि जायगायाव पार्किंफोरनि थाखाय बिराद माबा लायो आरोना दा नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नुखो बेयाव ओरैनो खोनानायावथ' बिराद गिदिर माने बाजिराव पेशवानिबो बिल्डिं माबाफोर फेमासथार आरो बे टुरिस्ट प्लेसनि थाखाय नाथाय सिङाव दा बेयाव जेबो गैला गासिबो माबा खालि जाजोब्बाय दा नोंसोर नुनानै माबायदि मोनखो जुदि नोंसोरबो बेरायनो फैयोब्ला बाहाय दा बर्थमान दा जों दा बेरायफुबाय थानायाव सासेयाव 25 थाखा लायो टिकेटआ उन्दैनिखौ लाया खोमा बाहाय दा लाया आरो सेम दा भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला शेयारबो खालामनानै होबानो जाबाय भिडिअफोरखौ जाहाथे थाबैनो भिउसफ्रा बारायनानै साबस्क्राइब बारायो आरो मोजां जायगायाव नोंथांमोननो देखायहैनो हायो अके ओरैजायबो मोनसे अर सावग्रा दङ नैबेलाय बे ओरै मोखां मोननैयावल' दङ आरो बेबायदि अर सावग्राया गोदोनि समाव माने लाइट माबा माबि गैयामोन नालाय बेयावनो अर सावनानै दोनबाय थायोमोन जाहाथे बेजोंनो सान रानस्रां जायो ओरैजाय बे मोनसे थाबाय ओमफ्राय बै आवगायथिं मोनसे दहाय देखायबोनाया बे मोननै बास बेनिफ्राय नायहरदो गोजाननिफ्राय नैबे मेन दरवाजानि माबाया डिजाइनाबो आरोना दा थांफिनसै आङो नै बाहाय Pira yung masa.